बुंलाय हाफां माबायदि नुदों आंनि दख'नाखौ खानायखौ? दख'ना आरो खानायाथ' जोबोद मोजां। आरो आंलाय? दुनियानि अ साइज। जेलेस हा? मेगन सादों? मा जेलेस? मा खर'नि थाखाय जेलेस जालाबायनांगौ जाखो आंलाय नोंखौलाय? आच्छा बेफोरखौ बाद हो दे नोंनि बयफ्रेन्डनि सोमोन्दै रायलायनि। माब्रै नोंनि बयफ्रेन्डनि खबरा? बोरै दं नारजि बुदाङा? ओइ नोंनोथ' आंनि बयफ्रेन्डा माथो नोंनोथ' नारजि बुदां। बेफोरथ' नंगौ हाफां थेवबो दिनै गसिप गेलेलायनोसै नामा? हिन्जावसाफोरखौ रायखुमालायनोसै नामा? मानो होनोबा हिन्जावसाफोराथ' गावनि बयफ्रेन्ड हासबेन्डफोरखौ बिराद रायखुमायो। बेनिखायनो हिन्जावसाफोरनि फिलिंसखौ बुजिनो थाखाय दिनै आं दख'ना गाननानै फैदों। नोंनोथ' बुङो आंनि प्रब्लेमखौलाय नों बोरै बुजिनो होननानै। बेनिखायनो बुजिनो फैदों आं। फै खाथियाव जिरायफै रायखुमालायनोसै। इयु नारजि बुदां नोंखौ बेबायदि नुनानै मुगैबायसो आं। नालाय खानायाबो जिगाब फुजि बायदि। आरो आंखौ हायोबा अननानै निमाहा हो। नोंखौ बुंदोंल'सोमोन आङो हिन्जावसाफोरनि फिलिंसखौलाय नोंलाय मा बुजिनो। आंथ' नोंखौ हिन्जावसा जानो खोन्थायाखैना। प्लिज नों सिगांनि बायदि नारजि बुदां जाफिनदो। है फाग्लिलाय देलाय खोन्थालाय नारजि बुदाङा बरिं ना एकदम फाल्थु? छी नारजि बुदां मा जाखो नोङो? आच्छा खोनासं देलाय खोन्थालाय नारजि बुदां बायदि अनसुला गियान गोनां सोर साबोसेया बिदि बयफ्रेन्ड मोनदों? दुनियायाव आंल' हारसिंदां बयफ्रेन्डनि बदल गार्लफ्रेन्ड मोननाया। ओइ हाफांलाय लागाव इसोर हिन्जाव बायदिसो रायलायबावबाय। आच्छा मोनसे खोथा खोन्थालाय हाफां नों नारजि बुदांखौ हौवा साननासो गोसो थोखो ना मोजां मानसि साननासो गोसो थोखो? मोननैखौबो। नों हौवा नालाय आरो नों मोजां मानसि नालाय बे मोननैखौबो लानानै नोंखौ मोजां मोनदों। थेवबो खोनासं नारजि बुदां दुनियायाव समाजाव नों बायदि मोजां मानसिबो दङ। आंनि लोगोफोरनि बयफ्रेन्डफोरानो नों बायदि मोजां। थेवबो आं बिसोरखौ मोजां मोनाखैना नारजि बुदां नोंखौसो मोजां मोनदों। नाथाय नोंथ' आंखौ हौवा साननानैसो मोजां मोनदोंना आंनि बडिखौ लानानैसो। नोंनि बे मोदोम बडिखौ थङालि दख'ना गाननानै जिगाब फुजि बायदि खानाय लानानै। आच्छा खोन्थालाय नारजि बुदाङा मा खालामबा नों मोजां मोनगोन? हे इसोर नारजि बुदां साला नोंनोथ' नारजि बुदां नोंनोथ' आंनि बयफ्रेन्ड। लासै जों हिन्जावसाफोरा इसेबां गोसा होख्रावनो हामानो। हिन्जावसा आं रोंला बे मानसि सासेखौ आं रोंला। आं आरो मा बुंबावनो रोंला बे नारजि बुदांखौ। मा जाखो बियो मा जाखो? आच्छा खोन्थालाय नारजि बुदां मा गिदिर दाय मावामोन आरो नारजि बुदाङा एसेबां गाज्रि ना? आंल' बुहुमाव जोबथा गाज्रि नामा? आं बायदि मोजां मानसियानो गैला नामा? नारजि खोनासं नों जोबोद मोजां बिराद मोजां। सोरबायदि मोजां? गावनि लोगोनि बयफ्रेन्डफोर बायदि ब्रा। औ आंनि लोगोफोरनि बयफ्रेन्डफोराबो जोबोद मोजां बिदिनो नोंबो मोजां। अब्लालाय आं जे लाब रिएक्ट हरो केयार रिएक्ट हरो बिसोरबो मोजांब्रा। कारेक्ट बयनिबो लोगोआ गाव बायदि मोजां जाखायो। औ जेरै नोंनि लोगोनि बयफ्रेन्डफ्रा मोजां आंनि लोगोफ्राबो मोजां। बे लाब रिएक्ट हरनाय केयार रिएक्ट हरनायखौनो नों इसिबां गाज्रि मोनबाय ना? नारजि बुदां जेलेस होननाय मोनसे बुस्थुबो थायो। आं मेगन सायो मिथिबाय। नों सोरजोंबा रायलायाखै बेफोरखौ लानानैनो आं सान हर सानफ्लांबाय थायो आरो आं मेगन सायो। बेफोरनोथ' गाज्रिहाय। हाय होनलायदों नोङो? छी नारजि बुदां सिगांनि बायदि नारजि बुदां जाफिनदो प्लिज। नोंखौ आं हाय हुय होनजाबाय थानो बाबाय आं। अब्ला आंखौ रागा जोंनायखौ गारदो नों। नारजि बुदां सिगांनि बायदि नर्मेलाव रायलाय प्लिज नर्मेलाव। सोर सिख्लानो लाब रिएक्ट हरो केयार रिएक्ट हरो सोर सिख्लानि कमेन्टआव हा होनो सोर सिख्लानि कमेन्टआव लाभ हरबाय थादो नोङो। हरनायालाय आंबो मोजां नुनानैसो हरो नाथाय आं गासैबो सिख्लाफोरनो हरा। बिराद लाख सिख्लाफोरनि गेजेराव सासेनोल' लाब हरफ्लाङो आङो। बेखौबो नों दाय जायो। नाथाय आंनि गोसोआ नारेंखलनि दै बायदि साफासो। बे साफा गोसोखौ लानानैसो आङो लाब रिएक्ट हरो। जेबो गाज्रि इन्टेनसन लाना रावबो सिख्लानो लाब रिएक्ट हरा। सिख्लाया साफायानो जा मैलायानो जा मानो हरनो दरखार नोङो जेबो हरनाङा ना। दिनैनिफ्राय जेबो हरनांला प्लिज। आं
आं मेगन सायो नोंखौ मोजां मोनो नालायथो मेगन सायो नोंखौ मोजां मोनामोनबालाय मानोथो मेगन सानोमोन आंलाय नोंखौलाय बे मेगन होननाय बुस्थुखौनोथ' माबायदि थिग खालामबावगोन आं मेगनानो सानायानो जोबा हिनजाव जाथिना मेगन सागानायनि जेले जागानायनि माबाफोर मुलि दङ नामा ब्रा बमब्र सोरबाफोर डक्टरफोर दंबा खोन्थालाय जोंफोरा मेगन साग्रासो सासे नांगौलै मेगन साजानोसो ओइ बेबि बहा थांनायदों ओइ सना इखि सोरजों रायलायदों थाब उन्दुदो हर जाबाय नों ओंखाम जायाखै नामा दाबो मा दाबो अनलाइनलै होननानै थाब थाब फुथु हरग्रासो नांगौलै बेफोरबायदि नागिरबाबो मोनला माथो नुनायावसो खोनानायावसो मोजां खोनाथारोलै बमब्र भाई गोजाननि हाजोखौ जेरै मोजां नुयो खाथियाव थांबासो हारां हाथां थिग बिदिनो मोजां मोननायाबो आच्छा आं माने हाजोसो आं हाजोसो नामा थै फाग्लिलाय बिदि दाजाब दानख' खालामबाय दाथासैहाय इसोर रोंलां ओइ नार्जि बुदां दे नों मा खालामो खालामदो अननानै दख'ना आरो खानायखौल' बख'दो प्लिज पाक्का ना नों जेबो बुंलाथ' आंनि फनखौ रिसिभ खालामगोनथ' औ आं जेबो बुंथ'ला माने थारमाने उनाव बखिबावगोन नों जलदि खुनो माखु बेयाव बांद्राय फाल्तु खालामबाय थानाङा एलै दे आपके हुकुम सर आखो पे